खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै जोङो नोंथांमोननि साखाथियाव नुजाथिफैदों। दिनै आंहा गुबुन इसु गैया। दिनै जे प्रमद बर' बिथांखौ प्रमद बर'नि आंगो सुबुंफोरानो बा बिथांनि न'खरनि आंगो बाय बाहागिफोरानो नागारलांनो हमदों, बेखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय दान्दिसे नोंथांमोननि साखाथियाव नुजाथिफैदों। जाय बड'लेण्ड टाइगार बिथाङा मोनसे समाव प्रमद बर' बिथांनि थोननाय बायदियै बिथाङा सोरबा जों बर' हारिनि मेलेमजिबि इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौबो गाज्रि रावजों सोंखारिनानै बिथाङा भिडिअ लाबोयोमोन। नाथाय दिनैनि समाव बिथाङा दिनै पलिटिक्सनिबो खोथा लाबोला, सोरबा XYZनि थाखायबो बिथाङा भिडिअ लाबोला होननानै बिथाङा गावनो सारेन्डार जानानै खोथा बुंदों। दा बे भिडिअखौ आं नोंथांमोननो दान्दिसे स्क्रिनावबो खोन्थागोन। पलिटिक्सनि भिडिअ नुनो मोननाय नंला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा मायबा मायबि बुंनाय XYZ भिडिअ नुनो मोननाय नंला। दिनै नंगौ गमामायैनो प्रमद बर'आ जों बर' हारिजों लोगोसे BTCनि माखासे थागिबि गुबुन राव रायग्रा सुबुंफोरखौ बिथाङा दिनै फोथाय खेबस' खालामदों। बिनि थाखायनो दिनै बिथांनि जाय खास मानसि बड'लेण्ड टाइगार, बे बड'लेण्ड टाइगार बिथाङाबो दिनै बिथांनि जानानै खोथा बुंला बा पलिटिक्सनि जानानै खोथा बुंला होननानै दिनैनि समाव बिथाङा रिअर्गेनाइज जानो हादों। बेखौ जों खोब जोंनि गोसो गोरबोजों जोङो बेबायदि खौरांखौ मोनना गोजोननाय मोन्दों। आरो आं खावलायो बिथाङा जोंनि क'क्राझार नैबे 3 नं स्कवेरविलाव फैनानै बिथाङा आलासि जाफैथों। बिथाङा जाखिनि जानो लुबैयो, जाखिनि आइटेम्सखौ बिथाङा डिजार्भ खालामो, बिथाङा जाखिनि आइटेमफोरखौ जानो लुबैयो, बेखिनि दाउ, अमा, बोरमा, हांसो गासैखौबो जाहोनो बिथाङा बबेखौ जायो बेखौनो जाहोनो जोङो रेडियै संनानै दोनगोन। मानोना दिनैनि समाव मोनसे समाव जोङो बुजिनो हायाब्लाबो दिनै जे बिथाङा बुजिफैदों, बैखिनिनि थाखाय बिथांखौ जों गोरबो बिखाजों जोङो गोजोननाय बावनायजों जों बिथांखौ दुंब्रुदै बजबना लागोन होननाबो दिनैनि बे भिडिअजों जोङो खोथा बुंदों। मानोना बड'लेण्ड टाइगारा मोनसे समाव ओरैबायदि माखासे टाइपनि भिडिअसफोर बानायनानै हारिनि गेजेराव माखासे बिथाङा माने जोंनि यां जेनेरेसनफोरखौ, जोंनि उन्दै फंबाय बिनानावफोरनि गेजेराव बिथाङा माखासे जाय आरजाथावै गनायजाथावै बाथ्राफोरजों बुंनानै बिथाङा भिडिअसफोर बानायदोंमोन जोंनि गेदेमा मेलेमजिबि इन्टेलेक्चुवेल बिथांमोननि सायाव। दा बैफोरखौ नायोब्ला जोंनि यां जेनेरेसन, जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरा बे नैबे बुब्लियाव बिथांमोनाबो बेबायदिनो राव बाव रायलायग्रा जागौमोन। दिनैनि दिनाव बिथाङा गावखौनो बुजिनो हाबाय। दिनैनि दिनाव बिथाङा जे प्रमद बर'खौबो बुजिना मोनबाय। प्रमद बर'आ जे दिनै बर' हारिनि खोथा साना, प्रमद बर'आ जे दिनै BTC हालामनि जनगोष्ठीफोरनि खोथा साना, गुबुन धोरोम सिबियारि बिथांमोननि जौगासारनायनि खोथा साना, बेयो दिनै प्रमान जाबाय। बिनि थाखायनो आंथ' सिगांनि समनिफ्रायनो बुंबोबाय थादों, BTCखौ गाबथानो, BTCखौ खना बेखना होनानै दोननो हायो होनोब्ला एकमात्र मोनसेल' BPF दोलो दङ। आरो बे BPF दोलोआ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों दिनैसिमबो हाग्रामा महिलारिनि गोरा आखाइजों बिथाङा गावनि गोरा साहसजों दिनैसिमबो BTCखौ जै मैयै दिनै पावाराव गैयाब्लाबो बिथाङा गाबथानानै दोनबोदों। बैबायदि सम आरो खाबुखौ मोननो थाखाय जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दोलोखौनो जोङो BTCआव फिन खनसेनि थाखाय जों गोहोआव लाबोफिननांगोन। आरो जेरैबायदि 2003 मायथाइनिफ्राय जौगासारनाया फैदोंमोन, थिग बेबायदिनो जौगासारनायखौ आरोबाव लाबोफिननो थाखाय जों हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइखौ गोरा आरो मजबुत खालामनानै जों बिथांनो जोंनि बेसेन गोसा भटफोरखौ जोङो होनानै जों बिथांनि दैदेननाय BPF दोलोखौनो फिन खनसेनि थाखाय 2025 मायथाइयाव BTC सरकाराव जों लाबोनो नांगोन। आरो बिनि सिगां सोलिफु 2024 मायथाइनि नैबे बैसाग दान बा बैसागु फोरबोनि सिगां जानो थांनाय MP बिसायख'थियाव जोङो जेरै बिथांमोना मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों बुंबाय थानाय बायदि दरं आरो उदालगुरि, बिनिफ्राय क'क्राझार ST लकसभा कनस्टिटुन्सियाव बिथांमोना सानै बिजाथि फसंगोन होननायनिफ्राय जोङो क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननैबो कनस्टिटुन्सिनिफ्राय सानै MPखौ जों दैथायहरथारनांगोन। बिनिफ्राय जों BTC बिसायख'थियाव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ जोङो सरकाराव लाबोनांगोन, जोंनि मोनसे बेसेन गोसा भटखौ होनानै। बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय 2026 मायथाइयाव
MLA बिसायख'थियावबो जों नैबे BTC-निफ्रायनो दिनै 15 जन MLA जों मोननो थांगासिनो दं। 15 जन MLA-फोरनि गेजेराव 15 जन MLA-खौबो जों देरहासार खालामहोनानै जोङो डिसफोरखौ सासन खालामहोनायनि जों माखासे खायदा आरो कौशलफोरखौ बाहायनांगोन आरो बर' हारिनि जिथु उदां आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि बै आलादा उदां बड'लेण्डखौ जोङो सोरजिनो जों मोगथां महराव जोङो खामानि मावफुंनो जोङो बयबो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनायनि गेजेरजोंनो जों मोनफुंनो हागोन होननानै बुंदों। दा बे बुब्लियाव दिनै जे बड'लेण्ड टाइगाराबो जा प्रमद बर' बिथांनि न'आव थानानै प्रमद बर'नि थिननाय बायदियै बिथाङा जे गाज्रि राव आरो सोदोब बाहायनानै भिडिअ बानायोमोन बिथाङाबो जे दिनै प्रमद बर'खौ नागारबाय प्रमद बर'नि गाज्रि आखुफोरखौ बिथाङाबो जे सिनाक्त खालामनो हाबाय मोनथिनो मोनबाय। दा बैफोरनिफ्राय जोङो दिनै साफ्रोमबो बर' सुबुंजों लोगोसे BTC हालामनि साफ्रोमबो सुबुंफोरा प्रमद बर'आ जे सासे मिसलिया प्रमद बर'आ जे सासे थगायसुला प्रमद बर'आ जे सासे फोथाय खेबस' बेट्रियाल पार्सन होननानै जों मोनथिबाय। बिनिखायनो बे जि खनसेनि थाखाय बे BTR बा BTC-नि CEM गादिखौ मोनबाय आरो एगेनबार बिनो बे गादिखौ होनाङा होननानै जों बुंगोन दाथियै बुंगोन। सम आरो बोथोरजों लोगोसे गोरोबफानानै बयखौबो खामानि मावनायखौ जों हास्थायदों। जोङो बर' हारि आरो BTC-खौ दाफुंनायनि थाखाय फिन खनसेनि थाखाय BPF दोलोखौ जों बयबो जोङो लैहोर गावजों गाव आखाइ हमलायनानै जोङो BPF दोलोनि बिजाथिफोरनो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै जों देरहासार खालामनांगोन। उननि समाव जुदि BPF दोलोआबो खामानि मावाब्ला जों आलदा मोनसे गुबुन राहा लानांगोन। बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो সকলো BTC দা বাক কৰি থকা সকলোলৈ মই ইটোকে আহ্বান কৰিছো যাতে অনাগত আহি থকা সময়ত আমি যেটো এতিয়া 2024 চনৰ বা বছৰৰ যেটো বহাগ দানত বৈশাগু পৰ্ব আগে ই যেটো MP নিৰ্বাচনটো হ'বলৈ গৈ আছো বা নিৰ্বাচিত হ'বলৈ গৈ আছো এই নিৰ্বাচনত আমি আমাৰ ভ্যালুয়েবল ভোটখন আমি যাতে BPF ক্যান্ডিডেট বা BPF প্ৰাৰ্থী যোনে নহওক কিয় তেখেতসকলক আমাৰ ভ্যালুয়েবল ভোটখন দিকিনি আমি তেখেতসকলক জয়যুক্ত কৰাই দিব লাগিব আৰু অনাগত যেটো 2025 হ'বলগীয়া নিৰ্বাচন BTC কাউন্সিল ইলেকশ্যনৰ আমি 40টা সমষ্টিৰ পৰা যোনকিটা BPF প্ৰাৰ্থীৰ পৰা টিকেট লাভ কৰিব তেখেতসকলক আমি আমাৰ ভ্যালুয়েবল ভোটখন দি আমি তেখেতসকলক জয়যুক্ত কৰাই দিব লাগিব আৰু অনাগত যেটো 2026 হ'বলগীয়া আসাম এছেম্বলি ইলেকশ্যনৰ যোনকিটা বিধায়ক MLA কিটা টিও হ'ব তেখেতসকলক আমি আমাৰ ভ্যালুয়েবল ভোটখন BPFৰ প্ৰাৰ্থীসকলক ভোট দি আমি জয়যুক্ত কৰিব লাগিব। মই ইটোকে সকলো BPF প্ৰেমী সকলোলৈ মই অনুৰোধ কৰিছো। সো থ্যাংক ইউ।